जों दिनै 4.2 नि क्वेश्चन नम्बर 5 नि मावफुंथायखौ दिहुनगोन। दाना क्वेश्चन नम्बर 5 आव दङ मोनसे गनाथि आखान्थिथामनि जौथाया बिनि हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खमसिन जुदि लाव आखान्थिया 13 सेन्टिमिटार जायो गुबुन मोननै आखान्थिफोरखौ दिहुन। बेयाव गनाथि आखान्थिथामनि सोमोन्दै बुंदों। जोंना कन्डिशनाव ओरैबायदि बुंखादों गनाथि आखान्थिथामनि जौथाया बिनि हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खमसिन होनबा जों दानख'नांगौ सोरनिफ्राय हासानिफ्राय। अब्ला बेहाय जौथायबो गैया आरो हासाबो गैया अब्ला जों बेखौ हमनानै लानांगोन। आरो जोंहा मा होननाय दं नै लाव आखान्थिया 13 सेन्टिमिटार होमबा लाव आखान्थिया 13 सेन्टिमिटार दंखायो। अब्ला जों मावफुंनोसै नायलांदो। मावफुंथायाव जों होबाय गनाथि आखान्थिथामनि लाव आखान्थिया जोंना बेसेबां दंखायो 13 सेन्टिमिटार। आं गनाथि आखान्थिथामखौ साइडआव आखिनोसै ओमफ्राय नैबे गनाथि आखान्थिथामखौथ' मोनथिखागौ जोंना मोनसे खनाया मा जानांगौ 90 डिग्री जानांगौ। नैबे मोनसे गनाथि आखान्थिथाम बेहाय जोंना मा 90 डिग्री बे गनाथि आखान्थिथाम बे गनाथि आखान्थिथामा लाव आखान्थिया बबे लाव आखान्थिया नैबे नाम होबाय आं जेनेबा ए बी सी बेहाय एसिया लाव आखान्थि एसिनि जखाया जोंना बेसेबां होनाय दंखायो 13 सेन्टिमिटार होनाय दंखायो। अब्ला जोंना कन्डिशनाव बुंदों जौथाया हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार बांसिन होमबा हासाखौ जों मोनथिग्रोनांगोन। हासाया नैबे हमबाय जों हासाखौ 1 सेन्टिमिटार हमबाय। हासाखौ 1 सेन्टिमिटार हमबा जौथाया मा जागोन हासानि 7 सेन्टिमिटार खम होमबा हासानि 7 सेन्टिमिटार खमबा जों मा खालामनांगौ दानख'नांगौ होमबा हासा x नि मा जागोन 7 सेन्टिमिटार खम जागोन। अब्ला होमबा जों बेहाय मोनबाय बेहाय हासाखौ जों x हमबाय आरो जौथायखौ जोङो कन्डिशन बायदि हासानि 7 सेन्टिमिटार खम नालाय x - 7 होबाय। दा जोंहा मोनथिखागौ गनाथि आखान्थिथामाव जोङो मा सोरनि थार बुंथिखौ बाहायोमोन पाइथागरासनि थार बुंथि। अब्ला जों पाइथागरासनि थार बुंथि बायदियैसो जोङो हासा आरो जौथायखौ दिहुनगोन। अब्ला नायलांदो जों हमबाय लिरनानै जों गनाथि आखान्थिथामनि हासाखौ हमबाय जोङो बेसेबां 1 सेन्टिमिटार। अब्ला गनाथि आखान्थिथामनि जौथाया जागोन समान मा हासानि 7 सेन्टिमिटार खम। हासानि बेसेबां होदोंमोन 7 सेन्टिमिटार जोंना होमबा बेसेबां जागोन हासाया बेसेबां दं जोंना हासाया x दं। दाना x नि बेसेबां जागोन 7 सेन्टिमिटार खम माने दानख'नांगोन 7 सेन्टिमिटार बेखौ जोङो ब्रेकेटाव दोनबाय 7 सेन्टिमिटार खम होमबा जों दा मा लिरनांसिगोन पाइथागरासनि पाइथागरासनि थार बुंथि बाहायनानै जों मोनो होननानै लिरदो। जोङो पाइथागरासनि थार बुंथि बाहायना मोनो होननानै लिरदो। जोंना पाइथागरासनि थार बुंथिखौथ' जों मोनथिखागौ। पाइथागरासनि थार बुंथिया मामोनलाय नैबेबायदि गनाथि आखान्थिथामाव जोंना मामोन नैबे लाव आखान्थिनि बर्गआ मा जायोमोन लाव आखान्थिनि बर्गआ गुबुन मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासैनि समान जायो। एबा जों बेखौ लिरनो हायो लाव आखान्थिनि बर्ग माने AC। बेहाय एसिया लाव आखान्थि AC नि बर्गआ मा जायो गुबुन मोननै आखान्थिया मा AB प्लास BC बे मोननै आखान्थिनि जोंहा मा खालामनांगौ बर्गनि दाजाब गासै दिहुननांगौ। होमबा बेयो जोंना मा जायोमोन पाइथागरासनि थार बुंथि जायोमोन। मिथिबाय लाव आखान्थिनि बर्गआ गुबुन मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासैनि समान। अब्ला जों बेखौ गाहायाव लिरनांसिगोन। जों लिरनोसै बेहाय लाव आखान्थिखौ डाइरेक्ट लिरनोसै। लाव आखान्थिया बे जोंना बेसेबां दं 13 होमबा मा जागोन 13 स्कुवेर जागोन समान गुबुन मोननै आखान्थिया जोंना मा दङ हासाया x दङ होमबा जोङो मा लानांगोन x स्कुवेर प्लास आरो जोंना जौथायाव बेसेबां दङ जौथायाव x - 7 होमबा x - 7 बेखौबो बर्ग खालामनांगोन जों दाना बेखौ नायनायाव जोंहा नुबाय बेयो मायाव दङ a - b होल स्कुवेरनि फर्मुलायाव। जोंहा a - b होल स्कुवेरनि फर्मुला बेखौ सिफायनांगोन। a - b होल स्कुवेरनि फर्मुलाखौ जोंहा मिथिखागौ। a - b होल स्कुवेरनि फर्मुला जोंना समान मा जायोमोनलाय a स्कुवेर माइनास 2ab प्लास b स्कुवेर जायोमोन b स्कुवेर। बे फर्मुलायाव जों बेखौ सिफायलांनांगोन। अब्ला जों बेखौ गाहायाव बानायलांसै
बानायलांदो फट'खौ सोलायना बा 13 मोननै सानजाबनांगौ जोंहा 13 मोननै सानजाबना बेबायदि मोननै डिजिटनि बर्ग खालामनायखौ आं दाख्लैनो फोरोंखाबाय रोङाखैबा नायनानै लाफिनदो सिगांनि भिडिअ'आव दा जों 13 स्क्वायर मानि जोंना बेसेबां जागोन 169 जागोन 169 समान समान x स्क्वायरखौनो लिरफिनबाय प्लास बेखौ जोंहा a माइनास b होल स्क्वायरनि फर्मुलायाव सिफायलांबा जोंहा मा जागोन a स्क्वायर माइनास 2 into a याव x दं into b यावबो 7 दं बिनि उनाव b स्क्वायर प्लास b स्क्वायर b याव 7 दं नालाय 7 होल स्क्वायर जागोन बे दाना बेखौ बानायलांबावदो बानायलांबाव 169 समान समान मोननैखौ दाजाबखानोसै आं मोननैबो महरसे बिथाबना x स्क्वायर मा जागोन होनबा जोंना 2x स्क्वायर जागोन 2x स्क्वायर माइनास बे मोनथामखौ सानजाबजोबाव बेसेबां जागोन जोंना 14x प्लास दाना मा दङ नै 7 स्क्वायर माइनि 7 मोननै सानजाबाव जोंना बेसेबां जागोन 49 आं दाना बेखौ साजायनानै लिरनोसै नैबे 2x स्क्वायर माइनास 14x प्लास 49 खौ आं सिगां लिरगोनसै ओमफ्राय उनावहाय 169 खौ लिरनोसै फिदिंनानै होमबा नायदो 2x स्क्वायर खौ लिरबाय बिनि उनाव माइनास 14x बिनि उनाव प्लास 49 169 खौ रिलेबाय समान समान 169 दाना आङो मा खालामगोन नेक्स्ट स्टेपआव 169 खौ समान समाननि आखिथिं लांगोन समान समाननि आखिथिं लांबा 169 नि प्लासआ मा जाहैगोन माइनास जाहैगोन अब्ला बियो जोंना फैगोन मा 2x स्क्वायर माइनास 14x प्लास 49 माइनास 169 जाहैगोन 169 ओरैहाय समान समान मा थागोन समान समान 0 दा बेयाव नायदो नै प्लास 49 आरो माइनास 169 आ महरसे बिदाब मोननैबो थादों अब्ला जों प्लास माइनास मा जायोमोनलाय माइनास होमबा जोंहा 169 देरसिन नालाय सिना माइनास जागोन आरो 169 निफ्राय जोङो 49 दानख'नांगोन अब्ला आं बेखौ गाहायाव लिरहैसिगोन होमबा जोङो नेक्स्ट स्टेपआव बानायलांसै 2x स्क्वायर माइनास 14x दाना बेहाय जोंहा 169 निफ्राय 49 दानख'बा माइनास 120 थागोन 120 समान समान 0 समान समान 0 दा जोंहा बेहा नुबाय x स्क्वायरनि थाफादेरा 2x नाव 14 आरो थादोंमा जोंना बेसेबां दं 120 अब्ला बेहाय जोंहा गासिबो मोनथामबो बिदाबानो मा 2 जों रानजायो होमबा मोनथामबो बिदाबखौ जोंहा 2 जों रानदो गासिखौबो 2 जों राननानै लिरदो बेहाय गासैखौबो 2 जों राननानै मोनो होदो गासिखौबो 2 जों राननानै मोनो बा 2 जों रानोब्ला जोंहा 2x स्क्वायरखौ 2 जों रानहरबा बेसेबां जागोन बे x स्क्वायरल' थाहैगोन माइनास 14x खौ 2 जों रानबा जोंना बेसेबां जाहैगोन 7x माइनास 120 खौ 2 जों रानबा जोंना बेसेबां मोनहैगोन only 60 समान समान 0 बे जाहैबाय 2 जों राननानै बेखौ मोनबाय दा जों बेखौ मा खालामनांसिगोन जोङो सानजाबगिरि बिजिरनांसिगोन होमबा सानजाबगिरि बिजिरोबा नायदो जोंना बेहाय a आव मा दं a आव जोंहा 1 दं a माइनि x स्क्वायरनि थाफादेर ओमफ्राय बेहाय c आव जोंना मा दं 60 c आव जोंना मा दं 60 मोननैजों सानजाबदो मोननैजों सानजाबबाथ' मोनथिखायो 1 into 60 बेसेबां जायो समान समान 60 आनो जायो समान समान 60 अब्ला बेहाय जोंहा मोनथिबाय गेजेर बिदाबा 7x नालाय बोरै बोखावगोन ओमफ्राय मा मोननै अनजिमाखौ सानजाबा जोङो समान समान 60 मोनो आरो बे मोननै अनजिमाखौ जोंहा दाजाबनांगोन दानख'नांगोन जोङो दानख'नांगोन मानोना 60 नि सिगाङाव मा दङ c नि सिना जोंना माइनास होमबा बे मोननै अनजिमाखौनो दानख'बा जोंना बेसेबां मोननांगोन समान समान 7 मोननांगोन दाना नायदो होमबा जोङो बेसेबांजों बेसेबां सानजाबनांगोन जोङो 12 जों 5 जों 5 जों सानजाबानो जोंना मा मोनो 60 ओमफ्राय 12 निफ्राय जोङो जुदि 5 खौ दानख'बानो मा मोनो 7 होमबा ब्रेकेटनि सिङाव जोङो मा होनांगोन 12 माइनास 5 खौ अब्ला नायदो x स्क्वायर माइनास x जों ब्रेकेटआव मा होनांगोन 12 माइनास 5 खौ होनांगोन माइनास 60 समान समान 0 दा बेयाव जों बेखौ बानायलांदो x स्क्वायर माइनास बेजों सानजाबा जोंना मोनथिखायो 12x आरो माइनास x जों जोंना माइनास 5 जों सानजाबा जोंना माइनास माइनास प्लास जायो प्लास 5x समान प्लास 5x माइनास बाहेरायाव मा दङ जोंना 60 समान समान 0
दा जोंना कमन लानायनि खामानि फैलायबाय बे मोननैनिफ्राय कमन आरो बे मोननैनिफ्राय कमन लादोलाय जायगा थैखाय आं गाहायाव लिरलांसै बेखौ बे मोननैनिफ्राय आङो दा कमन लानो हायो बे मोननैनिफ्राय आङो मिलायनाया जोंना बे x दं नालाय x कमन लाबाय x कमन लाबा बे x मोननायाव जोंना मा आग्लायगोन x दाना माइनास दाना 12x निफ्राय आङो x कमन लाबाय नालाय बे मा आग्लायगोन 12 कमन लानायखौथ' फ्राय क्लास 9 आव दोनबोखाबाय दाना बे प्लास नालाय प्लास दाना बे मोननैनिफ्राय आं मा कमन लानो हागोन बे मोननैनिफ्राय आङो 5 कमन लानो हागोन 5 कमन लाबा 5x आव मा आग्लायगोन x दाना बे प्लासजों बे माइनासजों सानजाबदो प्लास माइनास सानजाबाथ' जोंना मा जायो माइनास दाना 16 निफ्राय आं कमन लाबाय 5 होमबा 60 आव बेसेबां आग्लायगोन बेखौथ' बोरै सानो मोनथिखाबाय 5 जों 60 खौ रानहर एबा 5 जों मा सानजाबा 60 मोनो 5 जों आङो 12 सानजाबबानो 60 मोनो बे समान 0 दाना नायदो सानजाबना नायफिनलाय जागोन ना जाया नै x जों x सानजाबा x स्क्वायर मोनो आरो x जों 12x जों सानजाबा माइनास 12x मोनो जाबाय दाना दाजाब 5 जों x जों सानजाबा मा मोनो 5x दाना 5 जों माइनास 12 जों सानजाबा बेसेबां मोनो माइनास 60 कमन लानाया जाबाय आरो ब्रेकेट सिङाव जोख्लोब जानाय मोननाया जोंना बे एखे जाबाय दानिया जोङो बाहेरानियाव बाहेरा लिरबाय x प्लास 5 आरो ब्रेकेट सिंनिखौ लिरदो मोनसे x माइनास 12 बे समान 0 बेनि उनाव जोङो आयदाराव लादो आयदाराव आङो x प्लास 5 खौ लायोब्ला जोंना ओंखारगोन x आ x समान दाजाबबाया समान बारलाङो माइनास 5 जोङो माइनास एबा दानख'थायखौ लाया दाना अराव फैदो x माइनास 12 समान 0 अब्ला जोङो x खौ लाखिबा माइनास 12 ओरै थांबा मा जाहैगोन प्लास 12 अब्ला बेखौ लागोन जोंहा अब्ला दिहुननो गोनां मावफुंथाया मोनहैबाय x माइनि जों मामोन x माइनि जोंना आखान्थिथामनि हासामोन आखान्थिथामनि हासाया 12 मोनबाय अब्ला जों जौथायखौ दिहुनहैनांसिगोन होमबा बे देयारफर दिहुननो गोनां नोंसोर लिरदो दिहुननो गोनां आखान्थिथामनि हासाया जोंना मा जाहैगोन x लादोंमोन नालाय हासाया समान 12 सेन्टिमिटार हासाया 12 सेन्टिमिटार आरो मोनसेया जोंहा मामोन आरो आखान्थिथामनि जोंना मा लादोंमोन जौथाय आखान्थिथामनि जौथाया जोंना मामोन जौथाया x माइनास समान 7 मोन x माइनास 7 मोन नालाय बेयो जाहैसिगोन x आव जोंहा 12 मोनबाय 12 निफ्राय जोंहा 7 खौ दानख'दो 12 निफ्राय 7 दानख'बा जोंहा बेसेबां जाहैगोन 5 सेन्टिमिटार बे अब्ला जोंहा हासाया 12 सेन्टिमिटार जागोन आरो जौथाया बेसेबां जागोन 5 सेन्टिमिटार जाहैगोन बेनो थेंक इउ